बे आयदायानो जादों फेग्रा बेसाद बाहायनाया आथिखाल समाजनि बियाब। बेखौ होबथानाया बाथौसाफोरनि बिबान आरो राहा लामा। जाय बाथ्राखौ जोंनि बयनिबो गोसोआव आथिखालाव खोब मोनसे नोजोरजों नायनो गोनां जानानै फैदों। जाय बेसादा जोंनि समाजखौ गुबुंले खालामलांगासिनो दं, जाय बेसादनि द्वारा जोंनि इयुन जोलैफोरा गावखौ खहा खालामनायजों लोगोसे गावनि इयुनखौ दानो थांनायाव मोनसे नोरजिया देहा लानानै दिनै आगान सुरगासिनो दं। बे बाथ्राखौ दिनै सावरायनो गोनां जादों आरो बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि बे बियाबनि सिङावल' नङा, गुबुन गुबुन आफादफ्राबो गुबुन गुबुन मेल मिथिङावबो बे फेग्रा बेसादनि सोमोन्दै सावरायनांगौनि गोबां मोनसे गोनांथि जानानै फैबाय आरो बे गोनांथि हिसाबैनो दिनै बे बाथ्राखौ जों खनले खनले सावरायनो गोनां जादों। सावरायनो गोनां जानायनि जाहोना बेनो जादों जे जों दिनै बबे लामाजों थांगासिनो दं, जोंनि इयुन जोलैया मा बिथिंजों खारगासिनो दं आरो जों माजों दिनै जाख्ल' जालांनो नागिरगासिनो दं, बेखौ मोनसे नोजोर बोनानै दिनै बे बिथिंखौ सावरायनो थाखाय जेब्लाबो मोनसे आयदाफारि बायदियै थिसनजाबोनो गोनां जाहैबाय। दा लाजिनांथाव बाथ्रा, जाय बेसादखौ जोंनि गोदो गोदायनि आबौ आबै आजौ आजैमोना गावनि मेंनाय देहाखौ दान्दिसे थाजिम मोनहोनो थाखाय जखानि बाहायनानै सोलिबोदोंमोन। गावनि आखाइजों बानायनाय जौ, जाय जौखौ बिथांमोना नांगौ जखानिल' लोंनानै गावसोरखौ बिसोरो खामानियाव मुखुब जाबोनो हादोंमोन। जायखौ अरिजिनेलिटि मोनसे पियर सिस्टेमनि बानायनानैसो बिसोरो लोंबोदोंमोन, जाबोदोंमोन, सोबबोदोंमोन। दिनै बेखौ जोंनि इयुन जोलैफ्रा बा आथिखालनि जों मा बिजोंजों बाहायनो लांगासिनो दं, बे खोथाया खोब मोनसे साननो गोनां जानानै फैदों। दा दिनैनि हाल सालखौ नोजोर होनानै नायोब्ला गोदोनि जि मोनसे सममोन बेजों गोबां फारागथि, आरो बे फारागथिया बेनो, थोंजोङै नोजोर होनानै नायोब्ला नोंथांमोनाबो नुनो मोनगोन गोदोनि समाव जोंनि गाहेला आबौ आबैमोना खोब गोग्गो देहा लानानै सोरनिबा न'खरनि हाबासालियाव बबेबा सायनासालि सिङाव खोब गोजोरै बिथांमोना गोग्गो देहा लाना जिरायनानै थानो हायोमोन, बोसोन होनो हायोमोन, खामानि दामानि मावनानै दिन्थिनो हायोमोन। नाथाय आथिखालाव बैसो मोनस्लाबै जोंनि आइ आफा, जोंनि गामिनि गेजेराव, जोंनि समाजनि गेजेराव जों राफोद साफा गागि सुबुं जोंनि गेजेराव बांसिनानो नुनो मोनला, आरो नुनो मोनोब्लाबो ओरैबायदि बिसोरनि आखाइ खंफिग्रा, देहायाव लोरबांथि गोनां बेबायदि। दा होनबा दिनै मानो बिब्दि जाखो? जों बै समनि गुबैथिखौ बाहायालासेनो दिनै मानो जों बाङै गावनि गोसोखौ अरगायै दिनै मानो जों बबेबा मोनसे गाज्रि थासारिजों जों मानो थांगासिनो दं? दा बेखौनो दिनै जों सावरायनो नांगोन आरो जोंनियाव बे फोसाबनाया जेब्लाबो थानो नांगोन। सावरायनायजों लोगोसे जों गावजों फोसाबनो, सुद्रायलायनो आरो बेखौ जोङो गोजान जाहोनो नाजानांगौनि गोबां गोनांथि जानानै फैबाय। जाय जोंखौ दिनै गंसे न'खरखौ गोग्गोयै दैदेननो थांनायाव मोनसे सिलिंखार बिथिङाव लाबोगासिनो दं। गंसे न'खरनि इयुन जोलैखौ मोनसे मोजां लामाजों दावगालांहोनो हानायाव, थि सुबुंथिनि सासे मानसि बानायनो थांनायाव दिनै जोंखौ हेंथा होगासिनो दं। जाय बेसादा दिनै जोंनि इयुन जोलैखौ बा सोरनिबा बिसिया बैफोरबायदि बाहायजाग्रा बेसादनि थाखाय, सोरनिबा न'खरा बैफोरबायदि बाहायजाग्रा बेसादनि थाखाय आसखान्दा जाबोगासिनो दं। नोरजिया देहा लानानै हाहां हायाहां न'खर दैदेननाय, नोरजिया देहा लानानै गावखौ हायां
लाखिनाय बेबायदि बिथिङा जोंनि गेजेराव जाबोगासिनो दं। दा होमबा जों बेफोरखौ सुद्रायनो थांनायाव दिनै जों साफ्रोमबो साखाफारा जानो गोनां जानानै फैबाय। साफ्रोमबो दिनै जों साननो गोनां जानानै फैबाय जे बे बेसादनिफ्राय जों बोरै गोजान जानो हागोन। दा बे फेग्रा बेसाद होनोब्ला जों जौखौल' मिथियो नामा? जौनि अनगायैबोथ' गोबां फेग्रा बेसादासो जोंखौ गाज्रि खालामबोगासिनो। दिनै नोंथांमोना सानो नामा जौ, बिरि, सिगारेट, ड्राग्सफोरनि अनगायै थांखु, गय बेफोर टमेट' सिस्टेमनि जि मुवा बेसादफोर बेफोर फेग्रा बेसाद नङा होननानै सानो नामा नोंथांमोना? बेफोरबो जोंनि मोनसे देहायारि मोनसे जेंना लाबोग्रा, नखरारि मोनसे जेंना लाबोग्रा, इक'नमिकेलि प्रब्लेम लाबोग्रा बेबो मोनफा मोनफा जोंनि गेजेराव फेग्रा बेसाद महरै बियो मा जायगा आवग्रिबोदों। मानोना जाय बेसादखौ बाहायनायनि उनाव, जाय जिरादखौ बाहायनायनि उनाव बै मानसिया मोनसे निसा बायदि जानानै थानानै बेखौ मोनजायाब्लानो बियो गोजोननाय मोना। बेखौ मोनजायाब्लानो बियो मा बबेबा मोनसे खामानियाव मुखुब जानो हाया। बेखौ मोनजायाब्लानो बियो मा उन्दुनो ओंखारा। बेफोरबायदि माखासे जिरादफोर जोंनि जौजों लोगोसे माखासे फेग्रा बेसादफोर दं। दा बैफोरनिफ्राय जोङो माबोरै गोजान जानो? आरो बेखौ दिनै जों धोरोमनि बेन्दोङाव थानाय बे आफादफोरनि द्वारा मानो सावरायनो गोनां जाखो? मानोना जोंनि बाथौ धोरोमा ओरैबायदि मोनसे धोरोम जाय जोंजोंनो जोनोमावनो फैफाखानाय, जायखौ जोङो जारिमिना मोनहास'यै समनिफ्रायनो सिबिबोदों होननानै बुंगासिनो दं, जायखौ जोङो सोदोमस्रिजों समानै आगान सुरफाबोनाय जोंनि बे बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमा, जाय जोंखौ हा, दै, बार, अर जाय मोनबानि मोनसेया गैयाब्लानो जोंनि बे थिफ्लिं जिउआ मालाबानो दान्दिसेयावनो स्रोब गोमोरलांनानै जों सहल जानानै थागोन। बेबायदि ओरैबायदि गोहो गोरा दागिरि सोरबा इसोरखौसो जोङो सिबियो जायखौ जों मेगनजों नुनो मोनाखै। आरो बे जोंनि थांना थानायाव ओरैबायदि ओंथि गोनां, जोंनि फिरफिलानि ओंथिखौ साननानै नाय। बे हा, दै, बार, अर, अख्रांनि ओंथिखौ नोंथांमोना बिजिरनानै नाय। मोनफ्रोमबो जोंनि थांना थानायाव गोनांथि जानाय थख' थख' ओंथि बेहाय हाबनानै दं। जोंखौ दिनै बैसुमुथि बिखाया रावखौबो मुगैयाखै, मुजुवाखै। मोजां गाज्रि, हाब्रां हुब्रां, दैमा दैसा गासैखौबो बियो गावनि बिखायाव बजबनानै दिनै जोंखौ फसंनानै फोथांनानै लाखिगासिनो दं। जों बिनि सायावनो आगान होनानै दिनैसिमबो गसंनानै दं। होमबा बेबायदि एसेबां ओंथि बहराजों गोदोनिफ्रायनो रायजो जाबोनाय, गावनि हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा गोबां ओंथि हाबनानै थाखानाय, धोरोमजों लोगोसे हारिमु, गान जोम, थुनलाइ गासैबो बेहाय हाबनानै दं। होमबा जों गासैखौबो जों बेहाय मोनजोबनो हायो। आरो गासैनिबो सानदांगिरि सोरजिलु गोसोनि जोंनि बाथौ धोरोमारिनि साफ्रोमबो सुबुङा जानो हानाय मोनसे केपासिटि दं। बेबायदि साननो हानाय, गोसोआव सोरजिलु गियान दानानै लानो हानाय, बाख्रि बनायनानै लानो हानाय जोंनि गोसो गोरबोआव दं। होमबा दिनै जों बेफोरबायदि फेग्रा बेसादनिफ्राय गोजान जानो थांनायाव बे जे जोंनि मोनसे खहासो लाबोगासिनो दं, बेखौ जोङो गावनि गोसोनिफ्राय, गावनि लुबैनायनिफ्राय, गावनि बाहायनायनिफ्राय जानगार जानानै थांनो हानायाव खोब गोरलै जुदि साननानै नायोब्ला, गोसो होयोब्ला। दा फेग्रा मुवानि जि बेसाद बेखौ सावरायनांगौआ जोंनि बे समनिनो थोननायखा, बे मुगानिनो थोननाय। दा दिनै बेहाय सावरायनो गोनां जानाया बेनो जे जोंनि न'खर, समाज आरो गावखौ खहा खालामनायाव बियो जोंखौ हेंथा लाबोगासिनो दं। बेखायनो जोङो बेखौ जावले जावले जेब्लाबो सावरायनो नांगोन। फेग्रा मुवाया ओरैबायदि बेसाद जे बियो गिबियावनो गावजों लोगोसे न'खरनि खहा लाबोयो।
गावजों लोगोसे न'खरनि खहा गावखौ माबायदि खहा खालामखाखो बियो गावहा जे बेखौ बैसो जास्लाब मोनानो बिमा बिफानि मेगन नोजोर आन्दोआव सिरि सिरियै जाखोमाबोबाय सोबखोमाबोबाय बियो बिनि गलाम जाखाबाय नाथाय बेजोंनो लोगोसे आरो मा जालांखो गावहा गलाम जासे जानानै बियो न'खरखौ सिलिंखार खालामनायनि मोनसे बिथिङाव थांगासिनो थायो दा न'खराव ओरैबायदि जेंना लाबोयो जेराव जाय बेसादखौ मोनजाथारामोन ड्राग्सफोरनि बेलायावनो नाय दिनै जायखौ जायाब्ला बियो जाग्रा अभ्यास गोनां सासे गथ'आ अभ्यास गोनां सासे लाइमोना बा सासे बैसोगोरायानो जा बियो बेखौ मोनजानो लुबैथारगोन दा बेखौ मोनथारनो थांनायाव बियो मा खालामगोन न'खरनि बबेबा मोनसेखौ खहा खालामनानै बियो रां दिहुनगोन आरो बे रां दिहुननायजोंनो बियो बायनानै जागोन जोबब्ला आरो फिन बेखौनो नागिरफिनगोन दा बेफोर दा जौनि बेलायाव नाय जौआबो ओरैबायदि मोनसे बेसाद जायखौ लोंना जौ लोंब्ला गोजौ जायो होननाय बाथ्राया जायखौ लोंनायनि उनाव लोंनो जुरिजेननायनि समाव थिगानो थायो जेब्ला लोंनानै एसे निसा नांबाय जेब्ला लोंनानै बिनि खर'आव हमबाय लासैनो बुंथावै बाथ्राखौबो खब बुंफ्लांनोसै बिनि सिगाङाव सोरबा सासेया बेखौनो लानानै मा गावजों गाव हेबलायबाय थानोसै आरो बेखौनो लानानै मा खालामो दावराव दावसिया बांनायनि उनाव बुलाय सुलाया जालांनो हमो दा समाजाव बेबायदि गोबां मानसि थायोब्ला माबायदि जायो जोंनि समाजा जायफ्रा सानफ्रोमबो जौ लोंग्रा जायफ्रा सानफ्रोमबो जौनि निसाजों थाग्रा बिसोरखौ लानानै जोङो समाजनि मोनसेबो मोजां हाबा मावनो थांखि जोङो दैखांनो हाया समाजनि मोनसेबो मोजां हाबायाव जों बिसोरखौ मोननो हाया फंसेबो मोजां बाथ्राया बिसोरनि थाखाय आरजाया मानोना बिसोरो समाजजोंनो दैदेनजाया होमबा बेबायदि एसेबां गाज्रि बेसादब्ला जों जौ बा फेग्रा बेसादखौ मानो गुलि गुलियै बाहायनो मानो बिनि एसेबां गलाम जाथाबनो बेखौ गारनो बिनिफ्राय गोजान जानो नाजानाया बयनिबो मोनसे साननांगौ मोनसे हाबाफारि जानानै फैदों दा दिनैनि बे समाव दा हौवा हिन्जावनि बेलायावबो ओरैबायदि मोनसे सुख सान्ति गैयै जानानै फैयो बे जौ बा फेग्रा बेसादनि थाखायनो जायफोर न'खरा मोनसे खोब मोजां दावबाय थाग्राब्ला बै न'खरनिफ्राय मोजां मानसिजों मोजां गथ' सोरजिनो हाया आरो जोंनि गथ'फोरखौ जों मा बेबायदियैनो जों बिसोरखौ फोरोंहरनायसो जायो दिनै एसे गाबोन एसे नांलाय खमलाय जौ लोंनाय फेग्रा मुवा जानाय बेबायदिखौ नुनानैनो गथ'फ्राबो लासैनो सर' जायो दिनै हाबा खेरायाव नाय नोंथांमोना रायजो राजानि जानानै सोरनिबा न'खराव हाबा जागोनब्ला मालाबा बिरि बिहरनाय सिगारेट बिहरनाय मोनसे दाबि थायो थांखु बिहरनाय दाबि थायो दा बैफोर बिहरनानै जाय हाबायाव रानहोगोन हौवा लागोनिफ्राय फैनानै जाय बिनि राननायनि मोनसे दायित्वखौ लानानै फैगोन बे मानसियाथ' सिनायाना सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बे सिनाय मोना नाथाय बेहाय जों सोरखौ खाबु होदों सोबनो थाखाय जानो थाखाय सोरबायदिखौ खाबु होदों लाइमोनफोरखौ जों बिमा बिफाया नुस्लाब मोनै बेबायदि हाबा खेरायावबो दाबिनानै बिहरनानै लाबोनायखौ राननानै होफैग्राफोरनिफ्राय सोबनो थाखाय जोङो बिमा बिफायानो बेखौ खाबु होदों जे आंनि फिसायाबोथ' सोबखोमानो हागौ बैनिफ्राय आजावनानै लोगोफोरजों लोगोसे सोर नुनो बेखौ रानग्राया मिथिया नालाय होनानै गालांबाय होमबा जोंनो बेफोरबायदि मोनसे खाबुखौ होदोंब्ला बेखौ एसे सानदांना नायनानै जुदि बेबायदि बिहरलायनाय हुदाया दङब्ला निसा जातीय बुस्थुनि मुवा बेसाद जुदि हाबा खेराइफ्रावबो दाबिनानै बिहरग्रा हुदा दङब्ला बेखौ जों गारजोबनांसिगोन गारनांगोन जों बेखौ बेफोरनिफ्रायबो एसे फोसाबनाया जोंनि गेजेराव फैनो हागोन दिनै जों एसेबां फुजा बायदिसिना लोब लोबै जोंनि गेजेराव मा जों बाथौआरिफ्रा दुर्गा फुजानि फारसे जों आवगायलांनो मोना मुर्ति जों खुलुमनो मोना होननानै गले गले बुंगासिनो दं नाथाय जों होबथानो हायाखै जोंनि फिसाफोरखौ बिथिंनिया बैथिं बैथिंनिया बिथिं बेबायदियै जोंनि फिसाफोरा मा
फुजा मेला जायो दा बे फुजा मेला जाहैनायफ्रावबो बेफोरबायदि बेसादखौ बिसोर बाहायफैयो दा बे बेसादफोरखौ जाफैनो खाबु होनाया सोर जों फुजा खुंग्राफोरानो जायफ्रा बे फुजाखौ खुङो बे खुंग्राफ्रानो बेफोरखौ बिसोरखौ बेबायदि आवसारि जानो मोनसे खाबु होनाय जायो दा नोंथांमोननि बेहाय बेबायदि गिदिर फुजा जायोना जाया मिथिया जोंनि हरजों जायो लोक्षि फुजाखौनो सानथाम सानब्रै गाहाम लाखिग्राबो दं दुर्गा फुजा साननै सानथाम लाखियो बेबायदियाव जोंनि फिसाफोरखौ होबथानो हाया बिसोर लोगोफोरजों ज' जाजाय थांफायो बेबायदियावनो हरनि बेसेबांबा सम बारलांनाय उनावबो न'सिम सहैया बैहाय लोगोफोरजों होंगो दोंगोयै बेबायदि मुवा बेसादफोरखौ बिसोरो बाहायनो खाबु मोनदों होमबा जोंनि मानसिफ्रा बेफोरनिफ्रायनो जों खुंनायनिफ्रायनो जों गोजान जानोसो नांगौ दा दिनैनि बे बाथौ मोनसे बाथौनि मुङै खुंनाय जोंनि बे हाबाफारिया बेसे समायना बेसे आब्रुथि गोनां जोंनि गान जोमावनो जा नोंथांमोननि साफ्रोमबोनि महर मोखांखौ नाय बेसे गोजोन गोसोआव मोनसे थार साननायनि मोनसे गुमुरथि बेरखाङो बेफोरबायदि धोरोमसालिनि धोरोमारि खोथाजों सावरायनानै जोंनि सिबिनायनि बिथिङा नाथाय बैफोर बेबायदि नङा उदां बेहाय जाय जेखौ गोसो बेखौनो खालामहैनो हायो दा बेफोरखौ जों गोबां साननो गोनां जानानै फैदों फेग्रा मुवायादि मोनसे सासे मानसिखौ रुगिया खालामो बेरामि खालामो बे खोथाखौ आरो बुजायनांगौ गोनांथियानो गैला बायदि मानोना सोबग्रा जाग्राया बयबो गावबो मिथिखायो फेग्रा मुवा जायोब्ला गावहादि रुगिया जायो बा गाव मोनसे गाज्रि बिथिंजों थांगासिनो दंखायो बेखौ गावबो मिथिखायो बेखौ गले गले बुंनानै जोङो फोसाबबाय थानो हादोंना हायाखै मिथिया फोसाबनो नाजादों किन्तु आं बेखौसो बुंगोन जे बेफोरनि फारसे नांथाब खिथाब जायफोरा दं बेखौनो गिदिर साननानै जायफोरा दं बेबायदि मानसिफ्रा गावसो फोसाबनानै लानांसिगौ सोरखौबा बुग्लुं बुसियै मेल मिटिं खालामनानै थाखा फैसा दाबि खालामनानै बेखौ खाथाबनानै दोनब्लाबो लोंथाबग्रा मानसिखौ मालाबाबो जोङो गोजान खालामनो हायाखै बेखायनो बिनियाव सानदांनाय गोहोखौसो होनो हानाय बुजायनानै होनो हानाय बिनि गोसो गोरबोआव सोनानै होनो हानाय सावरायमेलनि राहाफोरासो जोंनि गेजेराव जानांसिगौ रावखौबो जोङो बेबायदि बोखाथाबनानै बिनि खुगानिफ्राय जौनि खुरै बिनि खुगानिफ्राय सिगारेटनि खान्दा सोबनाय बिनि खुगानिफ्राय जों ड्राग्स जाखोमानायखौ बोखाथाबनाय बेजों जों मालाबाबो हानाय नङा बेसोरनो जोङो गुबै गियानखौ जोङो होनो हानांगोन जे बेखौ सोबनो थांनायाव मा जागासिनो दं मोनथियो बिसोरबो बेखौ सोबनो थांनायाव मा जानानै दं गावहा मोनसे गाज्रि बिथिंजों खारबाय बियो गावखौ बियो मोनसे फोजोबनायनि लामाजों थांगासिनो दं बे खोथाखौ मोजाङै मिथियो थेवब्लाबो बाहायनायनिफ्राय गोजान जानो नाजानो गोसो खालामा दा बेखौ जोङो साननांगौआ बयबो बिमा बिफानि समाजनिनो दायित्व बायदि जानानै फैबाय जाय बाथ्राखौ जों गले गले सावरायो दिनै बेबायदि फेग्रा मुवा बेसाद जाग्राफोरखौ जोंनि मोजां साननो गोरों सुबुंफ्रा बादा होनो थाङोब्ला उल्थासो बुंनो नागिरो सोरबा बायदिना गथ'नि खोथाखौ बुंनो नाङा बिमा बिफायाबो बेखौ मा खालामो जाय बादा होग्रा बेखौ उल्था बुंनो नागिरो आंनि फिसाखौसो बेबायदि बुंदोंना नोंनि फिसाखौबो नुगोन र' बे उल्था साननाया मा लाबोयो बै बुंजाग्रा सुबुंनि नङा बियो बुंग्रा सुबुंनि खहा जाया बेयाव सोरनि जागोन नों जे बेजों चेलेन्ज लादों नोंनि फिसाखौबो नुगोन र' होननानै बिनिसो खहा बियो आरो जाय सोबग्रा बिसोरखौ बादा होनो थाङोब्ला बिसोरबो बुङो नायगोन र' नोंनि फिसाया बेसे मोजां जायो बिसोरनाबो बेबायदिसो रावा किन्तु गावहादि माजों थांगासिनो दं बेखौ बेबायदि नायगोन र' होननानै चेलेन्ज खालामालासिनो बियो आं गोरोन्थि लामाजों थारैनो थांमारदों आं गावखौ सोलायनांसिगोन आं बिसोरनिख्रुइ साबसिन मानसि आङो जागौमोनब्लासो बियो मा जागौमोन मोनसे जाफुंसारनाय बिथिङाव बिहा खामानि होगौमोन आरो
दा बेफोर खोथाया जोंनि गेजेराव सावरायनो गोनां दिनै गामि गामि खना खनि जेरावबो आत्महाय ग्रुप दं भिलेज अर्गेनाइजेशन दं बेफोरबायदियाव जोङो खालि थाखा फैसा रां बुथुमनानै खांनायनिख्रुइ बेफोरबायदि मोजां बाथ्राखौ सावरायनांगौनि दिनै सम फैबाय जोंनि धोरोमा जियानो जा जोंनि ग्रुपनि गेजेराव जोंनि हारिया गुबुन जियानो जा गुबुन गुबुन हारिनि सुबुंबो थानो हागौ थेवब्लाबो फोसाबनांगौआ बैसोरनिबो दं जोंनिबो दं बेफोर खोथाखौ जोङो सावरायनांगौनि सम फैबाय दिनै जोंनि इयुन जोलैया मा बिथिंजों खारगासिनो दं बेखौ नायबिजिरनानै जों सावरायलायनांगौआ बाथ्रा जुक्तिबान होलायनांगौआ जों बयनिबो दिनै जोंनि इयुन जोलैखौ फोसाबनो थांनायाव बा इयुन जोलैखौ गोरों खालामनो थांनायाव न'खरानो बिनि गुदि मोनसे फरायसालि होननानै बुंबोगासिनो दा बेबायदिनो न'खरानो जुदि गुदि फरायसालिब्ला न'खरनि बिमायानो जुदि बिनि गाहाय फोरोंगिरिब्ला गिबिसिन फोरोंगिरिब्ला जों साफ्रोमबो बिमाया साननो हनो गोरों साफ्रोमबो बिमाया मोजां आखल आखुनि साफ्रोमबो बिमाया जों सोलोंथाइ गोनां जानो नांसिगोन दा बेखिनिखौ दानो थांनायावबो जों दिनैसिमबो ससे लामायावनो दङ दासिमबो जों ससे लामायावनो दंथ'यो मानोना ससे लामायाव मानो दं होननानै बुङोब्ला 10 years marriage जाय माने 18 and 19 years नि जुलि जागासिनो दं बै जुलिफोरनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बिमाया गोरों बिमा जाहैजोबनो हायाखिसै दिनै जों बे समाव बेखिनि बिथिङाव दं दायो साफ्रोमबो बिमाखौ जों गोरों खालामनो हायाखिसै दा 18-19 इयार्सआव जाय मेट्रिक पास जानायनि उनाव हाबा जाबाय हाई स्कुल फरायनायनि उनावनो हाबा जाबाय बा हायर सेकेन्डारि फरायफुबाय थानायावनो हाबा जाबाय बेबायदिफ्राथ' गासै गियानखौ मोनलांजोबासै नांगौखिनि जिखिनि गियान जोङो लाइमोन बैसोआव बुथुमनानै लानांगौमोन बैखिनि गियाना बिनि गोसो गोरबोआव हाबाखिसै होमबा हागोन ना बियो गुबै बिमा जानानै गावनि फिसाखौ मोनसे मोजां लामा दिन्थिनो गावजोंनो समान समान देरफानाय फिसाला फिसाजोखौ हागोन ना बियो बुजायो बे मोनसे सोंलु जानानै फैदों 18-19 बोसोराव हाबा जानाय गथ'फोरनि बिमाफोरजों लोगोसे फिसाजो फिसालाया समान समान देरो बिदा फंबाय बिब' बिनानाव बायदिसो नुनो नागिरो होमबा बेबायदियाव बोरै मानिनो जोंनि फिसाफोरा माबायदि गियान होनो हानो जों जोंनि फिसाफोरनो गावनावनो जुदि आबुं गियाना गैयाब्ला बे साननांगौ जाबाय दा बेखायनो आं बुंदों आत्महायनि ग्रुपनि खोथाखौ जों बेफोराव बेखौ सावरायनो नांसिगोन दिनै जों साफ्रोमबो बिमाया ज' जानानै जोङो मा सप्तायाव बा दानसेयाव खनसे जिरायनाय मोनसे बेबायदि ग्रुपनि किस्ति बोखांलायनाय थायो बेबायदियाव जोङो किस्ति बोखांनायजों लोगोसे मोनसे आयदाफारिखौ जों सोसनना लानाया मोजां जे 10 जन थानायनि गेजेराव 10 घरनि गेजेरावबोथ' बे सप्तानि गेजेराव माबा मोनसे जेंना जानो हागौ ना बा 10 जननि गेजेरावनो बे दानसेनि गेजेराव माबा मोनसे समस्या समाधान खालामनो गोनाङा हाबनानैबोथ' थानो हागौ ना बेखौ जों जोंनि गेजेराव सोंथुलायनायनि गेजेरजों समाधान खालामनो नाजानो नांगोन आं बुंदों लेखा गोरों नङै माखासे आइजोफ्राबो गावनि गुबै गियानजों माखासे गियानफोरखौ जि गोसोआव जुनानै लानाय दं बै गियानफोरखौ जोङो बुंफुरलायनानै रायज्लायलायनायनि गेजेरजों जोङो माखासे जेंनाखौ सल्भ खालामनो हायो समाधान खालामनो हायो मानोना बिथांनि बे जाय बुंग्रा बिनि फंसे बाथ्रायानो सोरनिबा थाखाय मोजां मोनसे खामानियाव फैनोबो हागौ गोबां बिबुंथिगिरिफोरा आरो गोबां सान्थौगिरिफ्रा बुंबोबाय थादों जों बिमाफोरनाव लायनो माखासे गियाननि बाख्रि दंनो जाय गियाननि बाख्रिनि सिङाव थानाय गियानफोरखौ जोङो गावनि गोसोनि जि गियान बेखौ बुंफुरनानै होयोब्ला बेखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनानै होयोब्ला बेखौ सोरनिबा निदान आफोद खैफोद आफोदाव नोंनि बाथ्रानि गेजेरजों जोङो माबा मोनसे बानजायनाया थायोब्ला बै गियाना बेरखांगोन
लेखा गोरों नङै माखासे आइजोफ्राबो दिनै मोसानोबो गोरों खननोबो गोरों आरो बिसोरनि गोसोआव लिरनो गोरों नङाब्लाबो मा सोरजिलु गियानजों सोरजिजानाय माखासे ससे ससे बाथ्राफोरा बिसोरनि गोसोआव बेरखांबाय थायो। बेखौ दिनै मानो फुवारनो नाजाया जोंनि बिमाफ्रा? मानो बेरखांहोनो नाजाया जोंनि बिमाफ्रा? आं बुंदों जों बाथौ धोरोमारिनि सिङाव थानाय साफ्रोमबो बिमा माइनावफ्रा गसंनानै बाथ्रा बुंनो हानाय जानांसिगौ। गोसोनि बोलोजों सोरनिबा खैफोदाव गसंथिनानै बेखौ हेफाजाब होनो हाग्रा जानांगोन। थाखा फैसाजों नङाब्लाबो जों मा गावनि हेफाजाबानो नोंनि हेफाजाबानो सोरनिबा थाखाय मा मोनसे गोनां खामानियावबो फैयो। बेखायनो आं लुबैदों जोंनि साफ्रोमबो बाथौआरि बिमाफोरनाव गुबै गियाना थाथों। जाय जोंनि हा दै बार अख्राङाव बिरबाय थानाय फिलफिलानि गाब बेफोरजों ओंथि बरहायै हाबनानै दं। बेबायदि गोसोनि बिमा जानो हाथों जोंनि बिमाफ्रा आरो जानो नाजाथों। बै समाव जोंखौ सायख'नानै होनाय रांखिनि कुलंखिनि होननाय मुंखौ लायालासेनो जोङो मा साफ्रोमबो बिमाफ्रा जाहाथे लक्ष्मी होननाय बिमुंखौ लानो हायो। आरो दिनै जोंनि बाथौआरिफ्रा जोंखौ लक्ष्मी बिमा माइनाव बेखायनो जोंखौ माइनाव बिमुं होदों। जाय बिमाफ्रा जोनोम होनानै गावनि फिसाखौ जोनोम होनायनि उनाव माखासे गियानजों लोगोसे बेखौ जाहोना फेदेरनो फोलावनो हायो। बेखायनो जोंखौ मा बिमा माइनावजों रुजुदों। सा सानजा इसिं खनायाव थानाय बिमा माइनावनि बिथायाव जायखौ जोङो खुलुमो बिबार बावो आलारि फोजोङो बे बिमानि बिमुंखौ जों बिमाफोरनो होदों। आरो बे बिमुंजों जोङो मा जानांगोन? बिमुं बायदियैनो साफा साफा बिमा माइनाव जानो नांगोन जोङो। लक्ष्मीफोरनियाव मालाय बिसोरनि थाबायनाय बिसोरनि रायज्लायनाय बिसोरनि गान जोम गासैयावबो बेरखाङोनो। रायज्लायनायावबो बेरखाङोनो बिसोरनि मोजां रुपा मिनिनायावबो बेरखाङोनो। होमबा माबायदि बे लक्ष्मीयालाय? कुलंकिनी रांखिनी जायफोरनियालायनो थाबायनाया गासं गाब्रं रायज्लायनायावबो हास' बारस' मोजांबो खोनासङा बेबायदिनो आरो माने एकदम नङैखौबो नंगौ नंगौ जेब्लाबो एकदम गावनिखौल' देरहानो नागिरग्रा बेफोरबायदिनो। होमबा जों हमदांनो हाखायोना? होमबा जों मोनदां मोनो गाव नङैखौबो जुदि नंगौ नंगौ खालामनानै बाथ्रा बुंनो नाजादोंब्ला बेहाय थानाय गासैबो आइ माइनावफोरनि गेजेराव सोरबा सासेया बेबायदि दङब्ला नंथारैखौनो नंगौ नंगौ खालामनानै बुंनो नागिरग्रा जेब्लाबो मालायनि मोजां मावनायखौनो गावनि मुं लानानै गावखौ बुंनानै लाग्रा बेफोरबायदि दङब्ला जों सोलायनांसिगोन। जोंनिफ्राय सोलायनो नाजानो नांसिगोन। आरो बे गोसोआ जुदि हाबोब्लानो जोंनि गथ'फोरखौ दिनै एसे गाबोन एसे बुङै बुङै जोङो मा गासै बिथिं फारसे जों मोजाङै दैदेनलांनो हागोन। दिनै नोंथांमोना सानो नामा जोंनि रायज्लायनायनि गेजेराव हमनानै ला दा बावैनो बेहाय जुदि जों माबा मोनसे सावरायनायाव थांलाय फैलाय सोरबा हारसिङै हारलाङो सोरबा गथ'आ मिनि खाख्लायनाय सोरबा खारथिंलाबायनाय खायसो खालामोब्ला बे जोंनि थाखाय मोनसे हेंथा नङा होननानै सानगोन नामा नोंथांमोना? दा न'खराव माबा मोनसे मोजां परिबेकनि बाथ्रा सावरायोब्ला गथ'फ्रा दावराव दावसि खालामो बेखौ मा बादा होयोब्ला मा बुङो जोंनि बिबौ बिबैफ्रा? थाथों मालाय देरबा बुजिगोन गेलेनो हो बेबायदि बुङो। नाथाय बे फिसा फिसा जाय माने दावराव खालामनाय जायफोरा फिसा फिसा हेंथाया जोंनि गोसोआव मोनसे सौदाव होबाय थायो माबा मोनसे मोजां हाबायाव बेफोरखौ जोङो मा फोसाबनो थांनाया उन्दै समनिफ्रायनो हामाबाबा जों माबा मोनसे सावरायदों एसे बेलेगाव गेलेहैलाय बा नैबाबो नोंनि सियार बोथ्रोदनाया बेबायदि दिगदार खालामदों दावराव जायोना बे फिसा फिसा मोनसे बाथ्राफोरखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो जुरिबोनो नांगोन। बिसोर मिथिया बे समाव मा मावनाय जादों गावसोरनि गोसोनि खुसिजों बिसोर गेलेनो नाजायो। दा बेबायदि फिसा फिसा बाथ्राखौ जुरिनानै सानफ्रोमबो जोंनि थांना थानायाव जोंनि रायजो जानायाव जों गावखौ दैदेननायाव फोसाबनो गोनां जेब्लाबो सानफ्रोमबो मोनफा मोनफा फिसा फिसा जेंना जेंसि जोंनियाव नुजाबाय थाखायो। आरो बे नुजानाय समावनो जों मा जेंनाखौ बोस्रांनो हानांगोन। दा नैबे निसा बुस्थुनि बेलायावबो बेनो
बे फेग्रा बेसादनि बेलायावबो बेनो जोंनि बैसो जायै गथ'फोरखौ जोङो मा दिनै एसे गाबोन एसे लोंनायखौ नुनायावनो जुदि जों बिसोरखौ बादा होनो हायाब्ला बा दिनै लोगोजों थांनानै बिदि सोबदोंमोननो बेखौ बियो जादोंमोननो होननानै सोरबा खोन्थाफैनायखौ जोङो न'आव फैनायनि उनाव गथ'जों मोजां सावरायनानै बेखौ जोङो फोसाबनो नाजायाब्ला बेखौ राहोयोब्ला जों हाबावगोन ना बेखौ फोसाबनो मालाबाबो हानाय नङा। बाथ्रायावनो बुंनाय दं औवा दमनायखौ सिदा खालामनोब्ला गोरलैयावनो खालामनो नांगौनो देरबाला मालाबाबो हाया। दा बैफोरबायदि एफा एनै फिसा फिसा जि जेंना नुजायो बे जेंनाफोरखौ जोङो न'खरनिफ्रायनो जुरिनो नांगोन न'खरनिफ्रायनो जों जागायजेननो नांगोन। दिनै गंसे गामियाव हमना ला गासै 30 खान गामि थागोन बे 30 खान न'खर थागोन बे 30 खान न'खरनि बे गेजेराव गासै न'खरनिनो हमना ला 20 जन बा 15 जनानो जुदि जौजों गोदोसोनानै थाग्राब्ला बे गामिया समाजा जौगागोन ना मालाबाबो जौगानाय नङा। बे समाजाव मालाबाबो मोजां मोनसे हुदाफोरखौ खालामनो हानाय नङा। मोजां बाथ्रा सावरायनाय मोनसे डेभेलपमेन्टनि हाबा बे गामियाव मालाबाबो मावनो हानाय नङा। दिनै हाबा खेरायाव नाय जायफोर जायगायाव लोंग्राया बारा थायो दिनै हाबायाव आलासि उलासि गोबां फैयो जोथोब लानानै फैयो बिसोरखौ मोजाङै जाहोनांगोन। गोबां आदर्श खालामनायाव जोंनि गामिनि आइ आफाफ्रानो बाहागो लानांगोन। खिन्थु बे बेलायाव जुदि गामिनिफ्रानो फेनानै टुंटां जानानै थाग्रोयोब्ला सोर बरायगोन सोर बिसोरखौ फज'नो रोंगोन सोर बिसोरनो साहा जासिनो ओंखाम जानो लिंलांनो रोंगोन। दा समाजनि गेजेराव जों बेफोरखौ सावरायलायनानै लानांगौनि सम फैबाय। गोबां गाज्रि नुयो जानायनि गेजेराव जायफोर जायगायाव फेग्रा बेसादखौ बाहायनानै दिनै हाबा खुंनो नाजायो बस खुंनो नाजायो नोंथांमोना नोजोर होनानै नाय बै गामिनि थासारिया एसे आलादा जागोन। आरो जायफोर गामिया जेब्लाबो फेग्रा बेसाद बै दिनखालि बाहायहोआ बे गामिखौ नाय बिसोरनि आलासि सोंनाय बिसोरनि मानसि बरायनाय हुदाया एसे जुदा जायो। माने मोजां आरो गाज्रि बे मोननैनि गेजेराव फारागथि जायो। होमबा जों मोजांखौनो लानो नांगोन। दिनै जों मोजांखौ लानो थांनायाव जों साफ्रोमबो गाव गावखौ फोसाबनायनि दारानो बेखिनि